खाथियाव सफैगौ बिटिसि बिसायख'थि बिसायख'थिखौ लानानै जादोंसै राजखान्थियारि हान्जाफोरनि गोहो दिन्थिनाय। थांखिया मोनसेल' बड'लेण्डआव खुंथायनि मासिखौ आवग्रिनाय। बे बाराव 1300 सोद्रोमाया इउपिपिएलआव आखाइ हमफैदों। गासै 47 जन इउपिपिएल दलाव हाबनाय जादों एक्स एनडिपिनिफ्राय। जों गासैबो एक्स एनडिपि गोजा। गतिके आरो नेक्स्ट पर्यायाव आरो जोंनि फैनो गोनां लोगोफ्रा गासैबो फैबावगोन। बेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव थांनाय सानखालि टंला बरदलै भवन नब्लाङाव हान्जानि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। जाय हाबाफारियाव मोनसे समनि मिरु राभा फरायसा आफादनि बारग' अर्गेनाइजिं सेक्रेटारि जयन्त राभाया जयनिं जानायजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा लोगोसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव 1300निख्रुइबो बारा आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जायो। गासै 47 जन इउपिपिएल दलाव हाबनाय जादों एक्स एनडिपिनिफ्राय। जों गासैबो एक्स एनडिपि गोजा। गतिके आरो नेक्स्ट पर्यायाव आरो जोंनि फैनो गोनां लोगोफ्रा गासैबो फैबावगोन आरो जों गासैखौबो लाना फैनानै इउपिपिएल दोलो हिसाबै जों समर्थन खालामगोन। बेखिनियानो। थेंक इउ। जों पिनिफ्राय जों पि हान्जानिफ्राय पि ग्रुप पि फेक्सन। जों जेसेबां हायो जोंनिफ्राय जों मददखौ होलांबाय थागोन। जोंनिफ्राय जों गासैबो जों समर्थन खालामगोन एज ए जों टिम हिसाबै। बेखिनिखौनो आं बुंनानै बिनि सिगाङाव जों खालामनाय जायाखै। जों गावबा गावनि जों अल्फाखौनो जों सालायबाय थादोंमोन। दायो जों टिमनि जोंनि अल्फानिफ्रायनो जों गासैबो फैजोबनाय जादों। थेंक इउ। जों गासै मथा मथि 100नि आप दं आरो माखासे थाबबावदो बेखौ जों लासैनो लाबोगोन।